हेलौ बहा दं नों? आं आमेरिकायाव दं। मा? मा बहा थालाबायनो? अफिसाव दं र'। हे नों मानो बिब्दिना सना माखौ रागा जोंबाय थायो? बारा खोन्थिनो नाङाथोलै सोब्बाना थाथायनो रज'बोगोन। थोद गाजा साला। आयाव फाल्थुसो मोनमारदोंना। आरो नों सोरजों एफा बिजिमोन बुंलाय? मा सोरजों जालाबायनो? बसजों आरो। नों मिथिया नामा अफिसनि खामानिया बेस्ट सिभिर? र' नों आंखौ दाउटसो खालामाखैथ'? मा नों मा सानदों जे आं आंनि खामानि दामानि गारना सोरबा हिन्जावजों लाइन मारिदों? हे सना नों मा सानबाय थायो? आंथ' बिब्दि होननानै बुङाखै दा। आं ओरैनो सोंदोंसो। मा एरैनो बेलाय? नों मा सानदों आंखौ हा? जे आं सोरबा सिख्लाजों दख'ना बायना हरनाय? नों बेसे समायना, नोंनि रावा बेसे गोदै, बायदि बायदि खोथा रायलायबाय दं, हो? हे नङालै सना। दे जिउ आंहानो सोंफ्लांना भुल जाबाय दे। आइम सरि। भुल जाबाय नङा, जाबायनोखा। बिगुरनिफ्राय ओंखारनाय थालिर, खिबुनिफ्राय ओंखारनाय खि जेब्लाबो हाबलांफिना। दे हाय सरि सना। आंनानो सेंनानै मेलेम। दे जिउ आंखौ निमाहा होदो। दासो फैदों नाइरेंनि सिङाव गारि। ओइ सना नों मोनसे बाथ्रा बुंलाय। मा खर' बाथ्रा? सना निउ इयारा मोनफैबायनो माथो। आंनालाय दख'ना गोदाना माब्ला बायना होफैगोन? मा दख'ना? बेदरखौ रोङा नों गोथाव संनो, गस्ला गांसेखौनो रोङा नों मोजां सुनो, लाजिया नों दख'ना गोदान बिनो? माखौ लाजिनो हौवाखौनोलाय। मा हौवाबानो लाजिया नामा? निलाजि साला। लाजिया आं। बुं होगोन ना होआ नों? फाथि हांसोनि कसम लाना बुंदों होखाया। दख'ना नाङो बेनो हामफ्ले हिनजावनो। शाला समायना नङा, घन्टा नङा, नाब्लेनो थोर। सना सना मायोलै बुङा मानो? होनदों दा ना आं सालायखौ हायाव फोनांजासे दिहुना बुंनो नांगौ? ना दे सना आं सोंनि दिनै आंनि मैगं संनाया माबोरै जाखो? मैगङा ना बेनि थाखायथ' नोंनो अस्कार पुरस्कारजों मान बावनो नांगोन। माने ओरैबायसा लेथ्रा जादोंना बुंनोनो नाङा। बिनिखायसो लाब' जादों साला खियाखो। जायाखै दे आं जाफ्लांदोसो। नोंनि डायलग। सोलों बाहा इउटुब बाबानिफ्राय मोसौ साला। जागोन दे सना जागोन, सोलोंगोन आं। आच्छा सना फंसे खोथा बुंलाय, नों आंखौ समायना नुयोना नुआ? मा समायना आरो नोंखौ? समायना। थांनानै आयनायाव नायथां नोंनि मोखांखौ माबा सैमा खवां बायदिसो नुयो। शाला। मेडाम आंनाव सोंबाय बेलेगनाव दा सोंखासै, नङाब्ला आंनि मान सनमानफ्रा गासैबो दैयाव गोजावलांजोबगोन।
हरलायखोलै आबे बेबेसो माथो हा मा जाखो मा फनबो रिसिभ खालामला हरफिननि र' आं सालाखो सोरनि फन फैदों सना मा सोरनि जालाबायनो बसनि फन फैदों आरो औ दे बेखौनो एफा रागाजों बुंनाय नांबाय होमब्ला दे गया मोजां खाव नोंनि भाषण खोनासंनो गोसो गैया आंहा सिगां आंखौ एसेबां अनोमोन दाना माबा खालि रागाल' रागा मा जालांखोबा मानसिया आं फंसे बाथ्राखौनो जेबो बुंनो हाला खालि माबा रागा जोंनायल' जोंनाय हेलौ बेबी हाब फन बाय रिसिभ खालामनायनि एसेबां गोबाव बे समावलागै आं लण्डन आमेरिका मोनहैलायबायमोन बेबी नों मानो इसिबां रागा आइ एम टुरि रागासो बुंदोंना नोंनि बे हेना मिननायखौ फांसे जोगगासिनो बोरमा बायदि मेना गाबहोगोन आं साला उदाय रोङै आइ एम टुरिलै आंनि बाबु सना आइ लाभ इउ दे बारा जाबाय डायलगफ्रा दानाबा बुं नों मा खालामबाय दंमोन हे मा खालामनोलै सना नों फन हरिखाय थाम्फैसो बुथोख्लाबायगासिनो दंमोन आं थोद जाम्बा थाम्फै बुथारस्लाय एन्जर नोंनिखौनो बुथारनो हायामोन एवना मोनजागौमोन ना गाजा गाजिथार आंनि सनाया गोखै गोदै थाइसे फिथाइनि मुङानो जाबाय खोरदै गांब्लाथाय जों लोङो दै सनालै नोंनि रावा मानो इसेबां गोदै हिरा आं सानफ्रोमबो मुबिदिजों ना गोरानजों लगायना जायोना बेनिखायनो खोमा ओ बेहेन किसारि बिब्दिसो नामा औ माथो आरो सना आं गावखौनो मोनथिला जे आं बायदि राखाव रासि दामला दामफ्रि सेंग्राया नोंखौ माब्रै मोननो हाखो That's not you बुरबक बे नोंनि फैसायासो आंखौ नोंनो मोनहोदों नङाब्ला नों बायदि हाबा जाखानाय खि जानाय बोरायखौ घन्टायाब नायफिना आङो हिरा आंलाय थांनाय जोनोमावबो नोंनिनो खामोन दा माखौ तुरुलाब Yes sweetheart तुरुलाब हिरा आं मोनसे बाथ्रा सोंनि I am Bolo so तुम भी बोलो हिरा नों आंखौ माखौ नायना मोजां मोननाय नंगौना सना नोंनि गोसोआसो How romantic सना आं नोंनि खानाय नोंनि हाथाय नोंनि मेगन नोंनि आसुग्रि नोंनि गुंखि थोद जाम्बा बेफोरबो जालाबाय नामा आं एदावदोंसोलै सना जिउ आंनि जिरख'नाय फाल्टुआ बारा जाबाय नोंना बोरो आंखौ सानदेखालि बेरायनो लांसैमोन दसन मा जाखो थगायलायबाय नामा लांगोन सना नै आं दुगैहैनोसै दुगैनाङा बहाबा एफा दाम गोसानि जिनिरा खारजोबगोन है गाजि सना नै आं ओंखारना थांनोसै नों नेना थाथ'दो दे जल्दि फै आरो फैसाफोराब्लाबो फानो बावनो नाङा नङाबा मोनबायबो हले लांगोन सना नों दसे नेथ'दो ना
आं आइसक्रिम मम' चाव चाव मोनजायाब्ला खोथायानो हामा जागोन हले Okay, baby, okay, I'm coming. दे जल्दि फै 30 सेकेन्डाव मोनफिननांगोन सनाखौ लोगो हमनोसै बहा थांदों खारखो एफा दसेनोलाय मा नांगोन नोंलाय आं बहा थांगोन बहा थाङा आं हिन्जाव जानानै सोंनोबो मोना आरो बसालिंगुद अफिसाव माबा इमारजेन्सि खामानि दंनो जाबायथ' दिनै रबिबारावलाय मा खामानि थानायखो मा नों रबिबार होननानै जायालासि थादों नामा खि जानाय माथो खानसेनि खानसेथाम साफा सिलिखांजोबोलै बारा सिबे जानो नाजानाङा मिथिबाय दारमासथिनि जोदला नाजागोनदोलै फालतु नङा